UPPL और BPF একত্রিত হই ভবিষ্যতৰ ৰাজনীতি কৰি যাব বুলি তেখেতে যে মানে কৈছে পাব্লিকলি যে কৈছে এইটোৰ কাৰণে মই তেখেতক ধন্যবাদ দিছো যে কেইমাহমান আগত BPF আৰু UPPL দুইটা পলিটিক্যাল পাৰ্টিৰ মাজত আলোচনা বিলোচনা চলি আছিল মোৰ ইচ্ছা আছে বহিম কিয় পাৰা নাই এনে বাহিৰে বাহিৰে দুটা দলে একত হ'ব লাগে বুলি এনে বাহিৰে বাহিৰে এই মোবাইলত টিভিত কৈ থাকিলে নহব প্ৰেক্টিকেল কৰক गुड इभिनिं गासिमनिसिमबो आंनि गोसो गोरबोआव अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय दा फिन आङो बे बेलासि समाव नोंथांमोनजों सावरायनानै नुजाफैलायबाय नैबे जायगायाव नोंथांमोना नुनानै सिनायदों जानांगौ आन्दासाव मिथिबायना बे जाहैबाय जोंहा BRB बड' कमेन्ट चेनेल इउटुबार बिथाङा बा बे ब्रादारा बेयावनो थानानै सम सम भिडिअ लाबोबाय थायो आरो नङाबा नैबेजोंहाय थानानै भिडिअ लाबोयो बिथांनि न'आ बेनो आरोना दा नोंथांमोना गोबाङानो मिथिखागौ BRB बड' कमेन्ट चेनेल इउटुबारखौ दा बिथांनियाव आं फैदों अबभियासलि दा बिथाङा न'आव गैथ'वा दहाय फुंनिफ्रायनो जुगाजुग दंखायोमोन फैनायनि खिन्थु बिथाङा अकस्मात सासे गथ'नि थाखाय गसाइआव थांब्रबनो गोनां जादों दा थांनानै फैगासिनो दं आरोना दा बाथ्राया बेसो जे दा साननैसो गोबां जोंहा BPF UPPL गोबां दावराव दावसि जागासिनो दं इलेक्सना बारा गोबाव गैलिया फैगासिनो दं इलेक्सना मोखाङाव जेसेबांखिनि फैगोन एसेबांखिनि जोंहा इलेक्सननि थाखाय दावराव दावसि दाङाबाजि गावजों गाव जुगुमलायनाय सौलायलायनाय फेर फाथिलायनाया जानायनिफ्राय जागासिनो दं दा जोङो मैया दाख्लै नुनो मोन्दों जे जोंहा BTCनि आगुनि चिफ जायखौ बुङो जों हाग्रामा महिलारि सार नङा होमबा बिथाङा बुंदों हाग्रामा महिलारि सारा बुंदों थारमाने प्रमद बर' जायखौ बुङो जों बिटिआरनि CM बिथाङा ज' जानायनि खोथा आरो दिपेन बर' सार खाम्फा बरगयारि बिथांमोना ज' जानायनि खोथा बुंबाय थानाय समाव जे हाग्रामा महिलारिया दासिमबो आङो रेडि दङ दाबो जोंखौ माब्लानि समाव प्रमदखौ आंखौ मोनसे जायगायाव जिरायहोनानै सावरायहोलायगोन आं बेखौनो नेनानै दङ जोङो जयै जायोब्ला जों खौसे जायोब्ला खुगाजोंल' नङा जों जानानै देखायथारनांगोन अब्लानो बेवहाय जोंखौ BTCआव माने रावबो सिग्रोबनो हानाय नङा बा नारसेबनो हानाय नङा होननानै जोंहा हाग्रामा महिलारि सार बुंनाय बाथ्राखौ जों गोबांथार नुनो मोन्दों आरो लोगोसे बिथांमोना ज' जायोब्ला सोरबा हेमन्त बिश्व शर्मा सोरबा रावबो थानाय नङा मात्र बेयाव थागोन बिटिआरआव बा प्रमद बर' BTCआव बा हाग्रामा होननानै जोंहा आगुनि चिफ हाग्रामा महिलारि सारा बेखौ रोखायै गावनि खुगाजों बुंदों दा बेखौ बुंनायाव जोंहा मिस्टार राजु कुमार नार्जारि बिथाङा UPPLनिनो दा बिथाङा टिकेट मोनगोन ना मोना बिथाङाबो टिकेटनि थाखाय गेजेर गेजेर खुद्रिखाङो गथ' गोरलै बायदि माने बिफाफोरनाव फेन बिनानै मोनाब्ला मेथाइ जानो फैसा बिना मोनाब्ला खुद्रि नङा होमबा थिग बेबायदि राजु कुमार नार्जारि सारा बा बे बिथाङाबो दा माखासे खोथा बुंदों थारमाने ज' जायोब्ला जोबोर मोजांनि बाथ्रा दा बे ज' जानायनि खोथाखौ ससियेल मिडियानि गेजेरजों हाग्रामा महिलारि सारा फोरमायदों बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावदों होननानै बुंदों अभियासलि बे बाथ्राया सैथो बावनांगोन जोङो साबायखरखौ नङा होमबा जोङो हाग्रामा महिलारियानो जा सोरबा प्रमदानो जा बिथांमोनखौ जायनो जोङो खौसे जानो थाखाय आवगायलांगोन बिथांमोनखौ जोङो साबायखर बावनांगोन बिथांमोनखौ जों कंग्रेसुलेसन होनांगोन बिथांमोना आरो जुदि थारैनो ब्रायैनो ज' जानानै दिन्थिनो हायोब्ला जोङो बिथांमोनखौ सेल्युट खालामनांगोन मानो होनना बुङोब्ला जोंनि बर' हारिया बा जोंनि बर' समाजा माबोरैबा ज' जागोन माबोरैबा मोननै मोनथाम पलिटिक्सआ खौसेथि जानानै इलेक्सनखौ गेलेगोन जों बेखौ गोबां सिन्था खालामनो गोनां जायो दा बेखायनो जोङो मोनफ्रोमबो बिथिंनि गेजेराव बर' हारिया माबोरैबा खौसे जानो हागोन बर'नि दैदेनगिरि बा लिडारफ्रा माबोरैहाय खौसे जानानै फैबाय थानाय इलेक्सन गेलेगोन बा भटखौ दारायगोन जों बेखौ सिन्था खालामनांगौ मिथिबायना मानो होनना बुङोब्ला जोङो सब समाय सोरांबानो अखा नायब्लानो जों गावजों गाव दावराव दावसि जाबाय थानानै जेबो मुलाम्फा गैया गावजों गाव दाङाबाजि जाबाय थानानै जेबो लाब गैया मानो होनना बुङोब्ला जों बेफोरबायदि दाङाबाजि जाबाय थायोब्ला गावजों गाव दावराव दावसि जाबाय थायोब्ला पलिटिक्सखौ लानानै जोङो गावजों गाव नारा नाथा जाबाय थायोब्ला जोंखौ गुबुन हारिफ्रा मिनिनो चान्स मोनगोन गुबुन हारिफ्रा जोंखौ नासयनो चान्स मोनगोन गुबुन हारिया जोंखौ गादबनो थाखाय बोलो मोनगोन गुबुन हारिफ्रा जोंखौ मुगैनो थाखाय खाबु मोनगोन बेखायनो जोङो जेसेबां हागौ एसेबांनो बर' हारिफ्रा खौसे जानानै बेवहाय खुनु माने अनलि नट पलिटिकेल गासैबो बर' हारिनि मोनफ्रोमबो आफादनि लिडारफोर बा दैदेनगिरि बिथांमोन गासिबो जमा जानानै जोङो पलिटिक्सखौ खौसेयै गेलेयोब्ला जोङो उइनार मिथिबायना जों उइनार जायो बेखायनो जोङो मारै खौसे जानो हागोन जों बेखौ सिन्था खालामनांगौ नाथाय जोङो मारैबा जोंनि बर' हारिनि थिख'खौ बा एसेल' नायल' जाल' जों भटखौ मोनथाम मोनब्रै बाहागोआव राननांगौ जों बेखौ सिन्था खालामनाङा मिथिबायना जों बेखौ माब्लाबाबो दासान मोनथाम मोनब्रै बाहागोआव रानोब्ला जोंनि बर' हारिनि भटआ गावस्राजोबोब्ला
बबेबा बिजेपिनो बबेबा कंग्रेसनो बबेबा इउपिपिएलनो बबेबा एपिबिनो बबेबा इउपिपिएलनो बहाबा बिपिएफनो बेफोरबायदि जों रानबाय थायोब्ला मा जागोन मिथियो ना थाङै थुङै जोंनि बर' हारिनिफ्राय सानसे समाव सासेबो लिडार बा पलिटिक्सनिफ्राय एमएलए एमसिएलए इएमजिएम मा होनना बुङो सिएम रावबो जाहैनाय नङा अब्ला लासै लासै मा जागोन दाथ' नै जानो थांगासिनो दङ जों बयबो मिथिगौ जों बयबो नुगासिनो दङ जानो गोनां इलेक्सनाव जुदि बिजेपिया बिटिसिखौ जुदि दखल खालामनायनि गेजेरजों जुदि निस्सय बिजेपिया देरहालाङो अब्ला नायदो बिजेपिया बर'फोरखौ आथिं सिङाव बा आफाथालायाव लानानै दोनगोन ना दोना नोंथांमोनखौ गिबियाव सिन्था खालामनाया मोजां दा जिबायदि हाग्रामा महिलारि सारा बिपिएफनि नङा होमबा आगुनि चिफ बिथाङा जुदि जिबायदि बाथ्रा बुंदों जिबायदि खोथा होदों नैबे बाथ्राखौ माथा मारनाया मोजां जायखि मोनफ्रोमबो जोंनि बर'निनो पलिटिक्सआनो जायाथों मानो मोनफ्रोमबो जोंनि बर'निनो दैदेनगिरिफोर जाया मानो साफ्रोमबो बिथांमोना नैबे बाथ्राखौ सिन्था सरसा खालामनानैसो बाथ्राफोरखौ बुंनाया मोजांसै होननानै आं सानो मानो होनना बुङोब्ला जों गाव गावबागावनि थाखा फैसा लालसानि थाखाय गाव गावबागावनि गादिनि थाखाय गाव गावनि सिटनि थाखाय जोङो सिन्था खालामनानै खोथाखौ बुङोब्ला जानाय नङा गाबोन जों सोरांब्लानो हाग्रामा महिलारिखौ आसि थुथाब थुथाब जोङो सोंखारिबा जानाय नङा गाबोन जोङो सोरांब्लानो प्रमद बर' सारखौ आसि थुथाब थुथाब सोंखारिबा जों जानाय नङा गाबोन जोङो सोरांब्लानो देरनाब्ला रन्जन दैमारि सारनि बिनानाव नङा होमबा अनसुलि बिनानाव अनसुलि दैमारि मेदामखौ जों आसि थुथाब थुथाब सोंखारिबा जों जानाय नङा बेखायनो जोङो बेफोरबायदि बखिलायनायनिफ्राय गोजान थालायनानै बेफोरबायदि बखिलायनायनिफ्राय सोंखारिलायनायनिफ्राय जों सिरि जानानै जों गावजों गाव मारैबा खौसे जानो हागोन गावजों गाव जों मारैबा मिलायलायनो हागोन बर'नि पलिटिक्सफोरखौ जों माबोरैबा खौसेथि खालामनो हागोन नै बिनि थाखायसो जों सिन्था खालामनाया मोजां होननानै आं सानो दा नोंथांमोना मा सानदों निस्सय जोबथारनायाव कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय आं बारा गोलाव बुंनो सानाखै दा नोंथांमोनहा गाव गावनि खोमाजों खोनागासिनो दं गाव गावनि मेगनजोंनो नुगासिनो दङ ससियेल मिडियायाव जोङो सोरांब्लानो अखा नायब्लानो जोङो हाग्रामा महिलारि सारा प्रमद बर' सारखौ जावनाय प्रमद बर'आ हाग्रामाखौ जावनाय सोरबा फेरेंगाया प्रमद बर'खौ हाग्रामाखौ जावनाय सोरबा राजुआ हाग्रामाखौ जावनाय सोरबा राकेश ब्रह्म बिथाङा सोरबा हाग्रामाखौ जावनाय बेफोरबायदि बोरै जागोन नङा होमबा बेफोरबायदि बोरै जागोन मानोना जेसांखिनि बेवहाय इउपिपिएलआव दायो थानानै हाग्रामा महिलारिखौ जावगासिनो दङ सोंखारिगासिनो दङ बै बिथांमोनाबो मोनसे समाव हाग्रामा महिलारि सारनिनो गुन्दै जाग्रा गोजाखामोन संख्रि जाग्रा गोजाखामोन दिनै बिथांमोना बे संख्रिया खम मोनजानाय बायदि मोननायखाय बिथांमोना इउपिपिएलआव बास्लायनानै इउपिपिएलआव थानानै दिनै बै बिथांखौनो फुथार सोंखारिबाय थायोब्ला फुथार जावबाय थायोब्ला बे मालाबाबो जानाय नङा होननानै आं सानो बेखायनो जों जावनाय आरो बखिलायनायखौ जोङो ज्राब गारनानै जोङो मारै खौसे जानो हागोन मारैहाय जोङो फारनै आखाइखौ खबजोबनानै आखाइ खबनो हागोन जों बेखौ सिन्था खालामनाया मोजां होननानैसो आं सानबाय स' थेंक इउ स' माच नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदोंब्ला निस्सय मोनसे शेयारबो खालामना होबानो जाबाय नोंथांमोना मोजां मोनोब्ला आरो लोगोसे सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ प्लिज अननानै साबसक्राइब खालामनो हागोन होननानै आं मिजिंथिबाय आरो लोगोसे आं भिडिअखौ इसे खालामनानै फोजोबबाय